जों साफ्रोमबो बर्डिंखौ लानानै गोसोआव रंजागासिनो दङ नाथाय अनजाग्रा प्रियफोर बेराफारसे गोबां दुखुनि बाथ्रा गोबां जायगाफोराव गोबां मानसिफोरा तारुना मोनदों जिसु ख्रिस्टनि थाखाय सैसोनो गोनां जादों दुखुआव दङ बेबायदि अबस्थाबो जादों जोंनि गोसोआव बर्डिंखौ लानानै जेसेबां जों रंजानो नागिरदों एसेबांनो दुथांफोराबो बे बर्डिं बोथोराव बे डिसेम्बर दानाव गोबां गाज्रिनिख्रुइ गाज्रि खामानिफोरखौ मावगासिनो दङ आंनि बे चेनेलाव सानफ्रोमबो जाय व्यक्तिफोरा भिडिअ नायगासिनो दङ बे केदिनमानाव गोबां रोखोमनि जाथायफोरखौ आङो लानानै फैगासिनो दङ दिनैबो बेबायदिनो रिसेन्टलि जानानै थांनाय जाथाय नोंथांमोननो लानानै फैदों जेरावहाय सासे पास्टरखौ बाइबेलाव उथिहोदों जेरावहाय सासे पास्टरखौ बाइबेलखौ गाग्लिहोदों आरो गावनि बिसिनो सिन्दुर फोनहोदों आरो लोगोसे जय श्री राम होननानै बुंहोदों बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों जे भिडिअ क्लिपखौ नुयोब्ला नोंथांमोना गोसोआव गाबखांगोन जे मानसिफ्रा बेबायदिबो गाज्रि खामानि मावनो हायो होननानै नोंथाङा गोसोआव मोनसे सोंलु खालामनो गोनां जागोन देवब्ला प्रियफोर नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो बिनि उनाव माखासे बाथ्राफोरखौ इयुनथिं बुंहैसिगोन बबे धोरोमा बेबायदि मावनो थोनदों जों जुदि धोरोमनि मोनफ्रोमबो लेखाफोरखौ नायोब्ला जोङो नुनो मोनगोन जे मोनफ्रोमबो धोरोमा बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावनो थोना नाथाय जाय व्यक्तिफोरा दिनै बेबायदि खामानिखौ मावदों दिनै सासे पास्टरखौ जि पास्टरा जाय ख्रिस्टियानफोरा बाइबेलखौ फोथायो बाइबेलनि फंफ्रोमबो बाथ्राखौ इसोरनि हां होननानै फोथायो बै बाइबेलनि सायाव बै पास्टरखौ जबरदस्ति गसंहोदों जबरदस्ति बेखेवनानै बाइबेलखौ बेखेवबावनानै बेयाव गसंहोदों बिसाङावनो थाबथायाखै अनजाग्रा प्रियफोर जों नुनो मोनदों नोंथांमोनाबो थोंजोङैनो भिडिअ क्लिपाव नुनो मोनबाय बिसाङावनो थाबथानानै थायाखै आरोबाव बिनि बिसिनो जबरदस्तियै सिन्दुर लाहोदों जि सिन्दुर लानाया ख्रिस्टियाननि खान्थियाव गैथारा बेखौनो दुथांफोरा जबरदस्ति पास्टरखौ गावनि बिसिखौ सिन्दुर फोनहोथाबदों आरो लोगोसेयैनो बिसाङावनो थाबथायाखै अनजाग्रा प्रियफोर आरोबाव बिसोर बाइबेलाव गसंहोनानै आखाइ खबजबनानै आरोबाव फंसे बाथ्रा बुंहोबावदों बे जाहैबाय जय श्री राम अनजाग्रा प्रियफोर नंगौ जोङो बिथांमोननि बुंनाय माखासे भाषाफोरखौ रावफोरखौ जोङो बुजियाखै नाथाय बिथांमोननि रावखौ बुंनायखौ जों जुदि कमप्लिट मोजां बुजियाखैब्लाबो जोङो थोंजोङैनो बुजिनो हादों मोननो हादों जे बियो हिन्दुनि हान्जा होननानै मानोना जय श्री राम होननानै जबरदस्ति बुंहोदों आरो बे जय श्री रामखौ सोर बुङो बेखौ हिन्दु सुबुंफोरा बुङो दिनै जोङो बे भिडिअ क्लिपाव बेसांखिनिखौल'सो नुदों नाथाय बिनि सिगाङाव आरो बिनि उनाव मा जाथायफोर जानानै थांखो जों बेखौ मोनथिया हयथ' बिनिख्रुइबो गोबांसिन गाज्रि जादों जिखौ जोङो भिडिअ क्लिपाव नुवाखसै एबा रेकर्ड जायाखसै एबा रेकर्ड जादोंमोनब्लाबो बेखौ मिडियायाव होआखसै जोङो बेसांखिनिखौल'सो नुबाय जे पास्टरखौ जबरदस्ति बाइबेलाव गसंहोदों आगदा आथिं आगसि आथिं गासै आथिङावबो गसंहोदों बेखेवनानै गसंहोदों गावनि बिसिखौ सिन्दुर लाहोथाबहोदों सिन्दुर होहोथाबदों अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर दिनै बे सैथो इसोरखौ खुलुमनायाव जोंहा एसेबां सैसो नांनाय दङ एसेबां जेंना दङ एसेबां प्रब्लेम दङ मानसिफोरा मा होननानै बुजिखो जिसु ख्रिस्ट'नि बिसय मा होननानै बुजिखो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावोब्ला
थैनासो थांसिगोन नामा जोङो बेबायदिसो सानबाय नामा जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखाय गाननाय जोमनाय हारिमुखौ नागारजोब्बाय नामा गोबां मानसिफ्रा बेफोर बाथ्राफोरखौ बुङो नङा होमब्ला ख्रिस्टियान जानाय लोगो लोगोनो जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय लोगो लोगोनो बिसोरो हारिमु बावबाय गावनि भाषा बावसिगोन गावनि जानाय लोंनाय नेचारफोरखौ केरेक्टारफोरखौ बावसिगोन गावनि हारिनि जानाय लोंनायखौ बावसिगोन गोबां रोखोमनि नाथाय दिनै जोङो नुनो मोन्दों एज ए एक्सपिरियेन्स जों बुंनो हायो दिनै जोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै जोङो जोंनि हारिमुखौ बावाखै हमनानै ला जोङो बर' हिसाबै जोङो बर'नि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय नेचार जोंनि राव जोङो बावनानै थाङाखै जोङो मोजांनिख्रुइ मोजां जों खामानिसो मावदों सोरबा नेपालिया जुदि जिसु ख्रिस्टखौ नाजावदोंब्ला बै नेपालिनि संस्कृति नेपालिनि हारिमुखौ नागाराखै सोरबा बिहारिया जुदि नाजावदोंब्ला बियो बिहारिनि जिथु हारिमु दङ बे हारिमुखौ नागाराखै सोरबा एसामिसआ जिसु ख्रिस्टखौ नाजावदोंब्ला एसामिसनि हारिमुखौ नागाराखै नाथाय दिनै जिसु ख्रिस्टखौ नाजावनायाव गोबां मानसिफ्रा बेबायदि गोरोन्थि साननानै लायो जे जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय लोगो लोगोनो बिसोरो फरेननि जासिगोन होननानै गोबां मानसिफ्रा बुङो नाथाय अनजाग्रा प्रियफोर जोङो बयबो मोनथिगौ जोंहा एक्सपिरियेन्स दङ जिसु ख्रिस्टखौ नाजावनायाव जोंहा जेबो सोलायनाय जायाखै हारिखौ लानानै हारिमुखौ लानानै नाथाय जोंनियाव मोनसे सोलायनाय फैदों बे सोलायनाया जाहैबाय जिउनि सोलायनाय फैदों जोङो गोदो गाज्रिमोन जोङो फाबाव दङमोन जोंनियाव दिनै बे फाबा गैलिया दिनै जोङो सैथोखौ मोनथिबाय थैनायनि उनाव मोनसे जिउ दङ बे जिउनि बिसय मोनथिबाय जिसु ख्रिस्टआ जोंखौ सोरगोआव लांनो हायो बे बाथ्राखौ जोङो मोनथिबाय जिसु ख्रिस्टआ जोंनि पापखौ निमाहा होनो हायो बे बाथ्राखौ जोङो बुजिबाय बेयाव हले जोङो सोलायबाय येस नंगौ बेयाव हले जोङो सोलायबाय नाथाय जिसु ख्रिस्टखौ लानायाव साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा जि जाथि जाया मानो गावनि जाथिनि हारिमुफोरखौ बावनानै थाङाखै नाथाय जाय दुथांफोरा दिनै ख्रिस्टियानफोरनि सायाव अत्याचार खालामदों अन्याय खालामदों थारना लाना फैदों बिसोरो मा होननानै मा सानो बिसोरसो मोनथिसिगौ जे ख्रिस्टियान जायोब्ला मा जायो दिनै जिसु ख्रिस्टखौ नाजावनायाव मा जायो बिसोरसो मोनथिसिगौ मा फिलिंस जायो मा फिलिंसनि जाहोनाव बिसोर ख्रिस्टियानफोरखौ दिनै तारना होगासिनो दङ दिनै जि पास्टरखौ बाइबेलाव गाहोबाय जि पास्टरखौ आगदा आगसि बाइबेलाव गसंहोबाय मुगैजाथाव खामानि नङा होमब्ला मुगैजाथाव मानसि आखुनि मानसि नंगौना नङा जाय व्यक्तिफोरा बेबायदि खालामबाय दिनै हिन्दु धोरोमाबोथ' बेबायदि फोरोङा खोमा दिनै साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरनो लागै बेसेबां दुखुनांथावना बाथ्रा बियो जेराव सासे हौवाखौ गावनि बिसिनो सिन्दुर फोनहोबाय जि सिन्दुर फोननाय खान्थिया जों ख्रिस्टियानफोरनि नंथारा बिखौ जबरजस्ति खालामहोबाय बे हौवाहा बै पास्टरहा बेसेबां गोसोआव दुखु थागोन बै बिसिहा गोसोआव बेसे दुखु थागोन जि बाइबेलखौ जोङो इसोरनि बोसोन इसोरनि हां इसोरनि बाथ्रा होननानै फोथायो बेखौ बेसेबां मुगैजाथावै गाग्लिहोदों बे पास्टरहा बेसेबां दुखु जागोन जों साफ्रोम ख्रिस्टियान सुबुंफोरा बेसे दुखु जागोन बिसोर एसेबो साननानै नायाखसै जायफोरा बे खामानिखौ मावदों अनजाग्रा प्रियफोर सम बोथोरा फैबाय जोंबो सिरि मोननायनि गोबांनिख्रुइ गोबां आर'ज खालामनायनि समा फैबाय जाय दुथांफोरा बे खामानिखौ मावदों जों जिसु ख्रिस्टनि आखायाव गथायदों जोंहा बिनो बिथांमोननो बैसोरनो दुथांफोरनो होफिननो थाखाय जोंहा जेबो गैया जों बिसोरखौ साजा होनो हाया नाथाय जिसु ख्रिस्टनि आखायाव थाथोंसै जिसु ख्रिस्टआ बिसोरनि गासै गाज्रिखौ निमाहा होथोंसै बिथांमोननि दुथां मावनायखौ निमाहा होथोंसै आरो बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौ गोसोखांदों जोङो बाइबेलाव नुनो मोन्दों पौला ओरैबायदि गाज्रिमोन जेरावहाय जिसु ख्रिस्टनि मुं खोनायोब्लानो रागा जोङोमोन मण्डलिफोरखौ होसोग्लुंदोंमोन गोबांखौ सिथारदोंमोन बेबायदि खामानि मावग्रा पौलाबो जिसु ख्रिस्टखौ मुगैग्रा मण्डलिखौ मुगैग्रामोन नाथाय जिसु ख्रिस्टआ पौलखौबो बाहायबाय थिग बेबायदिनो बैसोर सुबुंफोरखौबो जिसु ख्रिस्टआ बाहायथोंसै जेसेबांखि तारना फैया जों तारनानि बाथ्रा खोनादों देट मिन्स जों बिनि गेजेरजों मोन्थिनो मोन्दों भारताव गोबांनिख्रुइ गोबां खामानि जागासिनो दङ इसोरनि आत्माया खामानि मावदों दा बेयावहाय जोंबो सांग्रां जानानै अनजाग्रा प्रियफोर जोङो लागारबो आर'ज खालामनि बेजों बे आर'ज खालामज्लायनि साफ्रोमबो मिसनारिफोरनि थाखाय आर'ज खालामनि साफ्रोमबो इभान्जेलिस्टनि थाखाय प्रार्थना खालामनि साफ्रोमबो पास्टरफोरनि थाखाय आर'ज खालामनि जेन भारताव गोबांनिख्रुइ गोबां खामानि जाथों जुदिअ तारना जादों तारनानि गेजेरजोंनो
मण्डलि गायसनजागोन बेनि थाखाय जोङो लागारबो आर'ज खालामनाय नोंथांनि पार्सनेल प्रेयाराव नोंथाङा आर'ज खालामगोन मण्डलियाव मोन्थिहोगोन मण्डलियावबो आर'ज खालामगोन जि जाथाया जानानै थांदों बे जाथाया जादोंमोन जाहैबाय उरिस्सायाव जेब्लानो ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि दारनाफोरा फैयो बेबायदि जेंनाफोरा फैयो सैसो होनाया फैयो जबरदस्ति बायदि खामानि मावनाया फैयो इसोरनि आत्माया गोबांनिख्रुइ गोबां खामानि मावगासिनो दङ बै समनिफ्रायनो जोङो मोन्थिबोगौ जारिमिना जोंनो खोन्थायो दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांनि खामानि आंनि खामानि जों साफ्रोमनि बिबान जों आर'जआव बोलोगोरा जानि सानफ्रोमबो जों आर'ज खालामनि जेन साफ्रोमबो पास्टरफोरा इसोरनि खामानि मावनायाव बोलोगोरा जाथों एभान्जेलिस्टफोरा मिशनारिसफोरा प्रफेटफोरा जायफोरा इसोरनि खामानि मावगासिनो दङ जि मण्डलिफोरा खामानि मावगासिनो दङ मोनफ्रोमबो मण्डलि साफ्रोमबो व्यक्तिफोरा जेन जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाब फोसावनायाव बोलोगोरासिन जायो इसोरनि आत्माया जेन भारताव खामानि मावो बेनि थाखाय जोङो जोंनि पार्सनेल प्रेयाराव जों लाबाय थानो नांगोन मण्डलिफोराव आर'ज खालामनो नांगोन अनजाग्रा प्रियफोर नंगौ दिनै जोंहा गोसोआव बरदेनखौ लानानै गोबां रंजादों जिसु ख्रिस्टनि जोनोम सान होननानै जोङो रंजागोन आशीर्बाद लागोन नाथाय गाल फारसे बेरा फारसेयाव दुथांफोराबो बे बरदिनखौ नस्थ' खालामनो थाखाय बे बरदिननि रंजानायखौ बरदिननि आशीर्बादखौ सेनानै लानो थाखाय नस्थ' खालामना होनो थाखाय मण्डलिफोराव गोबां रोखोमनि गुलाय गुजायफोरखौबो लानानै फैदों गोबां रोखोमनि नांज्लाय खमज्लायखौ लानानै फैदों जोंनि गेजेराव गोबां तारनाफोरखौ दुथांफोरा लाबोनो नाजागासिनो दङ दा बेवहाय जोंबो सांग्रां जादों अनजाग्रा प्रियफोर जेन जों आर'जआव बोलोगोरा जानि आरो बै दुथांफोरनि थाखाय आर'ज खालामनि जेन जिसु ख्रिस्ट'आ बैसोरखौबो बाहायथों जायफोरा बेबायदि सैनो हायै खामानि मावदों नायनो हायै खामानि मावदों तारना होदों बिथांमोनखौ जिसु ख्रिस्ट'आ सानसेब्लाबो बाहायथों जिसु ख्रिस्ट'नि रायजोनि थाखाय जिसु ख्रिस्ट'नि हुबो बार्ता होग्रा बैसोरबो जाथों जारिमिना जोंनो बेफोरखौ खोन्थायो दा बेवहाय जोंबो आर'जआव नांथाबनि दे अब्ला प्रियफोर दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन नोंथाङा मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिना थाखाथों होननानै शेयार खालामनानै होदो दे अब्ला इयुनाव फैसिगोन प्रेज द लर्ड